Halo logoफोर जों दिनै थांगासिनो दङ धेमाजियाव आरोना धेमाजिनिफ्राय फैगोन जों सिलापथाराव मोनसे खामानि थाखाय थांगोन आरोना गाइस ओमफ्राय भिडिअखौ नोंसोर खोन्थालांबाय थागोन आं नालांबाय था नोंसोरो हाजोसिम खोन्थालांनो नाजागोन आं गासैबो मा दंफांनि दालांबो दङ होनदों ओमफ्राय धेमाजि थांनाय सिदा मेन ब्रिजआ माने दंफांनि नालाय ससे ओमफ्राय इयो बायनानै दं होनदों ओमफ्राय जों दायो थांगोन आरोना गाइसनि भिडिअखौ नालांबाय थाबानो जाबाय माने अखा हादोंबाबो आं माने भिडिअखौ लालांबाय दङ आरोना नोंसोर खोन्थालांनो नाजागोन आं गासैखौबो नै मोसौफोराबो गिथ्रा आरोना नै माने एरायनाबो हुइसेलबाबो एरायना होआ माने ओमफ्राय गाइस थांनोसै दा जों फ्रियाव माने स्पिडाव थांनोसै आरोना थाब मोननाय बायदि लासैसो खालामनो गोनां जालायबाय दानिया नै मायाबा जालायबाय माने बारस'गोनसै इथिंनो थ' दानिया थांलायनोसै ओमफ्राय बारस'नाय गारि बारस'नायाव स्ल' खालामनो मोजां आरोना ओमफ्राय दा थांनोसै नै माब्रैसो डिस्टार्ब खालामलायबायलै माथिंबा नै इथिं थांसै थांबाय ओमफ्राय थांसै फ्रियाव थांसै आरोना लोगोफोर धेमाजि सर्टकाट दालाङा माने ब्रिजआ आरोना नै माबा जाना दं गाज्रि जाना दं खनासे फार्स्टनियानो आरोना गारि फार्स्ट थांनाय ब्रिजआनो ओमफ्राय नै बिदि जाना दं आरोना बिसिम माबा फाहामगासिनो दं माने गोदान बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा दलङाबो मोजां नंखाला माने ना बियो ओमफ्राय दैमायाबो बिराद बुरजा जादों नालाय दैज्लां नालाय दा बिराद दै अखा हानानै दै जादों नालाय नै दैमायाबो बिराद स्पिडआव फैदों नालाय दलंफोरा बिदि जाबाय आरोना एसे थांगासिनो दं जों दाबो होमबाबो बे दलं सानि थांदों आरोना जोङो बेहाय बिराद बुरजा जादों आरोना ओमफ्राय दा थांगासिनो दं ओइ दंफांनि दलंसो थांनाय ससे दंफांनि दलंसो दं माने नै गाइस दहाय बुंनाया आं बेनो आरोना नै दंफांनि दलङा बेनो आरो नै गारि गंसेल' हाबानो जायो माने गिदिर गारिबाथाय लाइन जानांगौ आरोना नै गंसे फिसाबा गंनै खालामनो हायो जेनेबा ओमफ्राय आरो गंसे माबाबाथाय गिदिरबाथाय गंसेल' खारनो हायो ओमफ्राय जों दा स्कुल थांसै आरोना गाइस नै लाइन जालायनो नागिरदों माने ना बै बासआबो माने बेयावनो गाज्रि जादों आरोना बैयाव दहाय जों नुबोदों ओमफ्राय दा माने बेखौ खानानै लांगासिनो दं होनासो लांदों आरोना थ' बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ स' गाइस दानिया जों मोनफैबाय धेमाजि नै धेमाजि आरोना बेनो ओमफ्राय धेमाजि टाउनथ' नङा बियो ओमफ्राय टाउन ससे थांबावनांगौ आरोना टाउना ओमफ्राय बिनिफ्रायनो जेनेबा टाउन बायदियानो होमबाबो जों दा गारि एसे माबा नालाय लामायाबो गाज्रि नालाय थारमाने स्ल'यैनो थांनो नांगासिनो दं आरोना गारिफोरा एसे बुरजा जायो नालाय बोरैबा सौदावलायोबा बोरैबा सोरनावबा सौदावलायोबा बोराय जालाबायगोन नालाय बेनिखायनो स्ल'यैनो थांगासिनो दं जों ओमफ्राय मानि थाखाय थांदों बेखौ नुसिगोन आरोना ओमफ्राय दा दसे बेरायना नायनो सानदों आरोना अखा हागासिनो दं होमबाबो अखा हाबाबो माने आं भिडिअखौ लाबाय आरो ओमफ्राय दा बाराद्राय गोसा हाबाथाय बेरायनाय जानाय नङा गाइस जोङो फैबाय आरोना फैबाय सार्भिस खालामनाया बिथिंखौनो लामा दङ ओमफ्राय सिगांखैबो लामा दङ आरोना बिथिंजायबो दा खोन्थालांसिगोन भिडिअखौ मोजां नायलांबाय था आरोना जों दा जोंनि गारि सार्भिस खालामनाया माबोरै जायो नायनोसै थांबाय दं आरोना नोंसिनिजायनो आंहाबो गाइस दा जों मोनफैबाय आरोना मायाव फैदोंमोन जोङो धेमाजियाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय धेमाजिनि मा जायगायाव फैदों
फैदो टाउनाव दंफैयो आरोना ओमफ्राय गारि सार्भिसिं खालामदो न'नि गारिखौ सार्भिसिं खालामनो फैदो आरोना गोबाव सम जानायखाय ओमफ्राय दा नै जिरायना दङ आरोना जोंना दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय गारिखौ बिथिंजाय सार्भिसिं खालामगासिनो दं ओमफ्राय बेयाव थांना दं जोङो ओमफ्राय ओइ बेक साइडथिंजाय खालामदो आरोना लोगोफोर दानिया जाबाय आरोना सार्भिसिं खालामनाया जाबाय ओमफ्राय दा स्कुटिखौ वास खालामगासिनो दं माने साफा खालामना हरसिगोन आरोना बिसोरो इउज खालामनानै हरसिगोन ओमफ्राय दा सुबाबो जेबो लाब जानाय नङा बायदि मोनदां लामायाव दै हाब्रु दै दं नालाय ओमफ्राय बिदिनो नांनानै लेथ्रा जालांसिगोन थागोन बायदि मोनदों आरोना होमबाबो दानिया लांसै ओमफ्राय आरो इथिंजाय माखासे बानायबावबाय दं नै गंथाम बानायो आरोना गंसेयाबो जों बायदि एखेयानो माने ओमफ्राय दा खालामखांबाय नालाय लांनोसै जोङो ओमफ्राय नैथिंजाय आरो मेदामा नैबे आरोना नै माबा माबि लिरना हरो आरोना बियो सार्भिसिं खालामनायाव बेनि उनाव फर्मखौ होग्रोनांगौ फार्स्टआव गारिनि डकुमेन्टसफोरखौ ओमफ्राय दा नै साफा जाबाय आरोना गोदान बायदि नुखाबाय माने ओमफ्राय दा थांसै आरोना बै लामाजों थांसिगोन जोङो नैथिंजायनो थांसिगोन आरो ओरैजाय जोंनाव सार्भिसिं खालामनाया जाबाय सार्भिसिं खालामखांनानै ओमफ्राय दा जों थांबाय आरो दा जोङो सार्भिसिं खालामखांनानै फैबाय आरोना गारिया सार्भिसिं जाखांबाय ओमफ्राय खालामखांनानै ओमफ्राय जों दा न'आव थांगासिनो दङ नै लामायाव बेयावनो ना नै गारिफोर गुजों थांगासिनो दं माने बेबायदि नालाय टाउन नालाय बिदि जादों आरो टाउननिफ्राय बांद्राय आरोना जेनेबा टाउन नुनो मोनो जोंनि खाथियाव बिदि जायो नामा ओरैनो लामाया मोजां नङा मानोना दै बायनाय माने दालां दङ ओमफ्राय दालाङा बायबाय आरो ससे जोंनाव फैनाय दालाङा ओमफ्राय दा गंसे गारिल' हाबजायो माने नै गंसेल' फैजायो माने फैगासिनो दं जायगा बुक खालामखायो आरो लाइन गारियानो गारि थांनो मोनाखै आरोना जोंनि साइडनि थांनो मोनाखै जोंनाव गारि दं ओमफ्राय दा जों थांनो मोनाखै आरोना दा थांसिगोन बिसोर माखासे गारिया थांबा थांसिगोन आरो जों थांबाय आरोना जोङो ससे लाखिदोंमोन Kalian kan ke saya ini sekolah
So guys, जोङो मोनफैबाय ओमफ्राय सिलापथाराव फैबाय नालाय सिलापथाराव मोनफैबाय ओमफ्राय फैनानै मोनफैबाय ओमफ्राय दा थांगासिनो दं लोगोफोर धेमाजियाव थांदोंमोन नालाय जोङो ना धेमाजियाव थांनानै ओमफ्राय दा जोङो सिलापथार मोनफैबाय ओमफ्राय सिलापथाराव जोङो ओमफ्राय मोनसे हटेल हाबबाय आरो ना हटेल हाबनानै ओमफ्राय नै दा एखे जाना लाग्रोनोसै आरो ना एखे जाखांनायनि उनाव ओमफ्राय न'आव थांसिगोन एखे जानानै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियाल'सोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला प्लिज लाइक शेयार साबसक्राइब आरो कमेन्ट हरबानो जाबाय आरो ना